खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। जों बयबो मिथिगौ दाखालि 20 मार्च खालि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव क'क्राझार सोहोराव थानाय गासै सरकारि थावनि एबा अफिसफोरनि साइन बर्डफोराव बर' रावजों लिरनाय गैयैखौ हुखुम मोननाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला भारत संबिजिरा बर'फोरनो होखानाय बर' रावखौ संबिजिराव सोसननानै लाखानाय बर' रावखौनो बिटिआरनि गोबां जायगाफोराव हेव खालामनाय नेवसिगारनायखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाखौ मावनाय जादोंमोन। बे जाथायखौनो आसामनि गोबां असमिया खौरां बिजोंफोरा गाब फुननानै आसामाव असमिया रावखौ लाजि फोनांदों, गोसोम गाबजों हुखुमोरदों बायदि बायदि होननानै सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गोनो गोथो साननाय सोमजिहोनो नागिरनाय जादों। फारसेथिं बे बाथ्राखौ लानानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामना होनाय नुनो मोननाय जादों। बिथां मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ बुंदोंदि क'क्राझार सोहोराव बे हाबाखौ मावनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारि सुबुंफोरजों सावरायखादोंमोन। नाथाय सरकारि सुबुंफोरा जेबो खेरखेरायैयाव बे हाबाखौ मावनाय जादों। नाथाय बिब्दि होननानै बर'फ्रा असमिया एबा इंराजि रावनि बेरेखा नङा। अदेबानि बिसोरसो भारत संबिजिरा होखानाय बर' रावनि मोनथायखौसो नासयनो नागिरदों। ओंखायनो जाहाथे बर' राव गैफायै साइनबर्डफोरखौ खोमोरनाय जादों, जाहाथे बर'खौबो समान समान बाहायफायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै खालामना होदों। BoNSUआ क'क्राझाराव हानजा सुरदों। मिथिनाय बायदिब्ला मैया क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय डिसि अफिससिम BoNSUआ गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसे डिसिनि गेजेरजों हादरनि गाहाय मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइबो दैथायहरनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै BoNSUनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि बिटिआर गोरोबथा जानाया दासिम 3 बोसोर जाबाय, नाथाय दाबो जेबो रोखोमनि साख्रियाव थिसनथाइ होनाय जायाखै। बेनिखायनो बेखौ थाबैनो मावफुंनो खावलायो। लोगोसे क'क्राझार मेडिकेल कलेजावबो 75% बर' एबा ट्राइबेल सुबुंफोरनो साख्रियाव थिसनथाइखौ होनांगौ होननाबो बुङो। बेबायदिनो आथिखाल बिटिआरआव सोलिबाय थानाय गासै जेंनाफोरखौनो गाहाय मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइनि गेजेरजों दैथायहरनाय जादों होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेरामो दुखुथियाफोरनि न'खराव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि आगान। मिथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्राय बायदि बेरामाव गोग्लैनानै थानाय चिरां जिल्लानि खोरोमदाव बाग्लारि आरो बिरेन खाख्लारिनि न'खराव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरां लाहैनानै सुबुंथिखौ फोथांना लाखिदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बिथां रनजित बसुमतारीया खौरां लाहैना थाबैनो बेरामिफोरखौ फाहामनो थाखाय बिथोन होनाय जाबाय होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। माखासे ड्राग्स जाग्रा बर' सेंग्राफोर हमजादों। मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 9:40 रिंगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राजगड़ पुलिस थानानि बेंखनाव थानाय आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमनानि साखाथि राजपुर होननाय जायगायाव माखासे ड्राग्स जाग्रा बर' लाइमोनफोरखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा हमनानै दोननाय जादोंमोन। उनाव राजगड़ पुलिसखौ लिंहरना गथायना हरनाय जायो होनना मिथिदों। मख'जाथावदि बै हमजानाय लाइमोनफोरनिफ्राय सोंनाय फिननाय खालामनायाव बे जायगानिनो सत्यजित नार्जारिनि न'निफ्राय फ्राय 3.54 ग्राम हेर'इन आरो मोनसे सिरिन्जबो मोननाय जादों। लोगोसे हमजानाय सेंग्राफोरखौ फारियै सुशांक बसुमतारी, राकेश्वर बरगयारी, खर्गेश्वर बरगयारी आरो फुलक बसुमतारी होननानै सिनायथिनाय जादों होनना पुलिसआ फोरमायथिना होदों। 4थि एशियान ख'ख' चेम्पियनशिप गेलेनाया दायो सोलिगासिनो दं। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे खेला गेलेनायखौ नोजोर बोनानै बिटिआर ओनसोलाव रायजोआरि, हादोरारि आरो हादोर गेजेरारि बायदि बायदि गेलेनायफोरखौ खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दायो 4थि एशियान चेम्पियनशिप गेलेनाया तामुलपुराव सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गुबुन गुबुन हादरनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय गेलेगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोनहा गाव गावनि
गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गोबां खेला गेलेगिरि बिथांमोनहाबो थुलुंगा मोनगोन आरो जोंनि बड'लेण्डनि मुङा गोजान गोजान हादरावबो मिथिसार जागोन होनना मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।